Sejen viral kam nagirin sebala. Gususu. Viral kam kenal nih ke? Apa? Soal kabar nोंथांमोनखौ आं सेलाव बरायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ लोगोफोर बे भिडिअखौ भाइरेल खालामनो नागिरदों नामा भाइरेल खालामनो नागिरनायखौथ' लोगोफोर नोंथांखौ बिसिनायाव फुदुदो ना लोगोफोर ओंखायनो भाइरेल खालामो लोगोफोर भाइरेल खालामजायो दा लोगोफोर हौवाया हिन्जावखौ भाइरेल खालामनो जोबोर मोजां मोनो आरो सिख्लाफोराबो भाइरेल भिडिअ बानायनो जोबोर मोजां मोनो ना लोगोफोर दा लोगोफोर सोंथिया जाहैबाय मा दा नोंथांमोना बे भिडिअखौ आघात जानो हागौ लोगोफोर फुल नायनो गोसो दं नोंथांमोना कमेन्ट खथा लोगोफोर फुल नायनो गोसो दं नामा आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो नोंथांमोना कमेन्ट खथा हर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर